Hello guys deh. Hello guys. Hai रायजोफोर deh. Nah. Thagir होनसै इखौ? ना बेदरजों. Thagir? Thagir? Enggak, ini lah, ini sekali no. Bे ना बेदर दा? माथो इलाय? Bे अमा बेदर. अमा बेदरजों थाइगिरजों संनोसै. सिखिया मोनजाया. सङो? मान सङा जाखो? आनैनो सोंसै नोंनो आनैनाव. सङो. ले आनै सङो, आनै संगोन. ले दै गुदुं होनोसै नै अमायाव. ले. ले. 10 थाखानिल'. 10 थाखानि थाइथाम मोनखादों दा. ओरैनोबा 10 थाखानि थाइसेल' मोनो. बाजारावहाय इदि मोनदों आरो. बे सिखाजोंसो बौहाय. गिखायो ओमफ्राय. गोखै जागोन ने? थाइसेल' बानायनो हागोन. अमाजों जागोन लोगोफोरनि. ओमफ्राय जाफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम अमाजों जानो आरोना मानसिफोरा दाखालिहाय नाजों जानायावहाय कमेन्टआव हरदों आरो अमाजोंबो गोथाव जायो होननानै बेखायनो जों अमाजों ट्राइ खालामनानै दिनैहाय थाइगिरखौ जिरनायनि फर्मुला माने बेखौल' बे प्लास्टिक थायो नालाय बेखौ सोरबा सोरबा जाग्राफ्रासो मिन्थियो जायैफ्राथ' मिन्थिया सोरबा जानो लुगैयो जानो हागौ बेखायनो आङो देखायनोसै होनना नैबे ओरै खालामनानै नै गोबां खालामबाय प्लास्टिक ओरै खालामनानै सिबनानै गोबानो बिदि जिरो आरोना होनदों ओरै जिरबाय आरोना नै गोराखौ गैया दे उस गोरासै ने बिदैजोंल' बिदै ओंखारखागोन रस बेजोंनो गोथाव जागोन बेखौ जाला बेजे बेजे जायोना राबायमोन गोरलैया गोथावसिन जायो ने खावखावबाय खावखाव खख्राव होजोब्बाय आरो ना गोखै नामा जानो बेनो गोखै जागोन बेयो ने गोखै जागोन ना थांब्रबगोन दे आंखौलाय मिन्थिया मेजेमा थांगोन उफोन हुस हुस गुदुंनो थांबावाखै हुस गोथाव जायो माथो गोथाव जागोन गोथाव जायो साखिनोसै आंबो आयु एफा गिदिर साखिनोसै आं माथो मिलौवो बरिया गोथाव दे जाबावो मोनलाय माथो बिदैया गोथाव जाखागोन होनबाथ' बरिया मारलै नोंसोरबो संजादो लोगोफोर जानो गोसोब्ला जि गोथावखा अमाजों थाइगिरजों दायो जोङो बङाइगाव थांनो रेडि जाबाय आरोना ओमफ्राय जों बिदिनो पार्सेल सफैदों सोरनि पार्सेल बेबिनि जोंना माने दानिफ्रायनो एसे बारा गोबाव गैखाला नालाय बेखायनो शपिंखौ सुरु खालामखाबाय आरोना एबा बेसेबां गोबाव लायो होननानै जों अर्डार खालामना लाबाय ओमफ्राय बुस्थुआ गोबां नालाय बङाइगावआवसो फैदों आरो बेखौनो लांसै ओमफ्राय दा लोगोसेनो केकबो दङ जोंना बे केकआ जाहैबाय हायनारि भिलेजनि आरोना नै जि किउट नुखादों केकआबो कास्टमाइजबो नुयो बे मिनि टुथि आरोना 1 केजियावहाय बेखौहाय पेक खालामसै ओमफ्राय लानानै थांनोसै बेजों लोगोसेनो बिसिना अर्डारा बेलुन दं मिक्स कालारनि ओमफ्राय नाम्बार केन्डेल 2 ओमफ्राय नैबे बार्थडे केक मोननै बेनो बेफोरखौ जोंनाव मोनगोन लोगोफोर सोरबाफोर मिन्थियाबा खोन्थाबाय आङो बेफोरखौबो मोनगोन आरोना जोंनावहाय एसे डिसकाउन्ट मोनगोन जोंनाव दा चेक खालामसै ओमफ्राय थांसै दे गाखोदो दे आयु अयथासार सान्दुं गोसा सान्दुं आराम अखा हानायखाय थान्दा जागोन सानदोंमोन आं सानावसो थांना होबाय माथो किउट नुसोलायदों जोंखौ बांसिन किउट नुदों माथो हैनि नै केकखौ लाबाय जों ओरैहाय उनथिंहाय दायो थांबाय थानोसै ना मा नांगौ दिनै बान लाबोखानायसै दा औ थांबाय थानो हानाय नंला आं बेबिनि थाखाय जोंहाय मा नांगौ लाना फैखानोसै सोरबा सोरबा ओमफ्राय मिन्थिनायफ्रा खोन्थाहरदों दे मा नांगौ खोन्थाहरदो हाफ्रा सफैबाय हायनारि भिलेज गेट नाम्बार 4 बे क्लिनेस्ट
बार नालाय आं फट' लानोसैमोनलै इयावहाय आयौ लायनो हागोन दे आयौ जि साइजखा भिलेजआ ने मोजां दाहायनारि भिलेजआ बे गोजौ गोजौ जाजोबबाय बे फिसासो मोनजों फैबा बे बिबारा जि मोजां मोजां आयै बिदि गैलाखौनो आं लानोसैमोन ने बेयावनो नों थिग नेगासिनो दं नै अयथासार मोजाङै थांनो बालायबायना आयौ बिबारखौनो फसायजोब्बाय आङो लाइन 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 बिदिनो गोजा बबेबा न'आ लाइन गिदिर गिदिर बिदि गिदिर जायो मिथियामोन आं गोजौ ना बिबारा चिरांनि क्लिनेस्ट भिलेज थायनारि थौजाबाय दा थांसै दाना बङाइगाव टाइमा बेसे जाखो नुवाखै टाइमाखौनो आयौ 3:35 जाबाय नारेंखल बिदै लोंनांगौनोलै हिन्जाव इलाय गोरलै गोरलै दंदां दाबखाद्रा हनै ना गैया ना राजोब्बाय नै नारेंखल बिदैया बरथे बुंथारो बुना नांबाय माथो आं लोंनाङालै नोंसो लोंनांगौ ना बेबिनि स्किना मोजां जायो नामा दे लों दे लाबाय साखा गोनांलायखालै बरियानो बिबारखौ फसायसोदों आंहा लाबाय गोलैथार नामा ada गारियालाय ha betul noy dikasih hei garis jagalai nada gile nggak gile bersekali deh esra kosto larang bele lam एसे गोजानावसो पार्किं खालामनांदों ना गारिखौ जायगायानो गैयामोन माने नै दायो जोङो मायापुरियाव फैबाय आरोना बिसना थिसना लाखांजोबखांनानै मायापुरियावसो नो बेबिनो सफैनाया सिनेमा हल खाथियाव होनदों ओमफ्राय जों सिनेमा हल दा बेनो बे फुरानायानो गोदोनि मायापुरि सिनेमा हल बेयावनो ने टार्निंआवनो बेयावनो दं होनदों Nur Market बेयावसो आरो थौ मायापुरि जानो मोनबाय दे थेंक इउ फै बेयावनोमोन आरोना Nur Market लांखानायसै नामा बामजेननो मोनबाय होमबा बुस्थुखौ बामजेननो मोनबाय बेनि बे बुस्थुनि आनबक्सिंखौहाय उनाव देखायगोन लोगोफोर दै नेना थाबानो जाबाय गासै बेवहाय 64टा बुस्थु दं आरोना बेबिनि नै खिन्थु फिसाल' नुदों इयावहाय थनफ्ला खामा हरदों आरोना इफोरो 64टा दं ने 64टा दङ आनबक्सिं भिडिअफ्राव ने एक्सट्राहै जों होगोन मोनसे भिडिअ बानायनानै बेखौ माथो बायो नायदो इलाय गांनै लागोन दा दामा आलदा आलदा आरोना नैबे 599 ओमफ्राय नैबे 599 बेसेबांमोन नैबे 560 गांनै लाबाय नै थैयो नै आइसक्रिम जानो लुबैलाय मानसिया आइसक्रिम जानो लुबैलायबाय नै माने बेखौ मोनजाया नैबे केसार बादामनिखौ मोनजायालै बे मोजां ना हेल्दी नामा माने लाखादों बेखौबो बे बादाम स्कचनि दे जा दे जाखानांगौ ना केसारनिखौ जानोसै दा बादामनिफ्राय गलिगोन ना दाम जायाबा
जाग्रोसै